बिटिआर सरकार प्रमद बर' सारनि दैदेननाय जायनाखि बिटिआर सरकार प्रमद बर' सारनि दैदेननाय नाजानायजों बड'फा लाइभलिहुड मिसन लानाय जादों। बे बड'फा लाइभलिहुड मिसनाव हालदै आरो हाइजेंनिबो मिसन लानाय जाबाय पियरलि अर्गेनिक माने हाइजें प्रडाक्सननि थाखाय। दा बिनि इनिसियेटिभ लाबाय। दा बाहाय जोङो नैबे बिजनियावबो दिनैहाय सा 40 जन आबादारिफोरनो साफायाव 100 केजि खरियै हाइजेंखौ राननानै हरनाय जाबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे अर्गेनिक जिहेथु जों पियरलि अर्गेनिक बानायनांगौ बेखौ जोलै सोदांनायनि थाखाय ट्राइक'डार्मा हरफानाय जाबाय 1 लिटार खरि साफायाव। दा बिनि थाखाय जोङो बिश्वनाथाव थानाय फाबय होननाय जायगा फाबय ग्रिन्स बाहाय जोङो 40टा बिसिडिसि दं 420टा बिसिडिसि दं जोंहा दा बिटिआरआव। दा बे गासै 420टा बिसिडिसिनिफ्राय साफा साफायै जोङो फाबय ग्रिन्सआव बिश्वनाथावहाय ट्रेनिंनि थाखाय अर्गेनिक ट्रेनिंनि थाखाय जों फाथायहरबाय दैथायहरबाय। गोबाङा ट्रेनिं लानानै फैबाय आरो ट्रेनिं लानानै फैनानै खामानिबो मावफैबाय। दा जोंनि उद्देश्यआ मा जिहेथु जोङो मिसन अर्गेनिक मोनसे लानाय जाबाय बिटिआर ओनसोलखौ अर्गेनिक हाब बानायनो नागिरदों जोंनि प्रमद बर' सारा। दा बेखायनो अर्गेनिकनि ट्रेनिं लाहोनानै मोनफ्रोमबो बिसिडिसिआवहाय साफा साफा थिनहरनानै दा बे जायनाखि ट्रेनिं लानानै फैबाय दा बिथांमोननो जोंनि बे बड'फा लाइभलिहुड मिसननिफ्रायनो बिथांमोननो पलि हाउसनिफ्राय हमनानै बार्मि कम्पस्टसिम जा जिनिस नांगौ बेखौ होगोन। बेनिफ्राय बे बिसिडिसिनि सिङाव थानाय जायनाखि आबादारिफोर बिथांमोननो अर्गेनिक आबाद मावनायनि सायाव जेनेबा जोलै सोदांनायनिफ्राय हमनानै हासार बानायनायनिफ्राय हमनानै बाय' पेस्टिसाइड बानायनायसिम अर्गेनिक पद्धतिजों बेखौ कमप्लिटलि बिना फैसायै फोरोंगोन मोनफ्रोमबो बिसिडिसिआव बे उद्देश्य। खारन अर्गेनिक जायनाखि सोमावसारनाय बा रिभलिउसन लाबोनो नागिरदों बाहाय गोबां मानसिफोरा दिनैसिम केमिकेल बाहायनो लाबायमोन जोंनि ओनसोलावबो गोबाङा मिथिनानै बाहायदों गोबाङा मिथियालासिनो केमिकेल बाहायदों। दा बेखौ एवारनेस लाबोनायाव एसे टाइम लागोन। दा बेखायनो मोनफ्रोमबो बिसिडिसिआव जिहेथु जोंहा बेखौ फोरोंनायनि मोनसे थांखि लादों बेखायनो जोङो साफा साफायै ट्रेनिङाव फाथायहरनानै ट्रेनिं इनस्टिटिउट बानायनानै होनो नागिरदों गाव गावनि जायगायावनो गाव गावनि बिसिडिसिआवनो जाहाथे बे ओनसोलनि आबादारिफ्रा अर्गेनिकनि ट्रेनिं मोनो आरो बे अर्गेनिक प्रडाक्टफोर जायनाखि आबाद दिहुनजानाय जागोन बेखौ फाननो थाखाय जोङो स्पेसियेल मोनसे मार्केट माने आउटलेट बानायनानै होनो नागिरदों जोंनि बड'फा लाइभलिहुड मिसना। गासै 10टा माजबाटनिफ्राय हमनानै श्रीरामपुरसिम हाइवेआवहाय साइड गासै 10टा आउटलेट बानायनानै होनो नागिरदों जेरावनाखि कल्ड स्टरेजनिफ्राय हमनानै एसि रुमसिम गारि मटर गासिबो थाजोबगोन आरो बेखौ एफिसिफोरनो लिस्टआव होनाय जागोन बेखौ सालायनो थाखाय। दा बेखायनो बे पद्धतिजों जोंनि प्रमद बर' सारा अर्गेनिकनि मोनसे सोमावसारनाय लाबोनो नागिरदों। आरो जिहेथु हाइजें आरो हालदैया जोंनि ओनसोलाव बिराद मोजाङै जायो दा बेखायनो सिलेक्टिभ माखासे ओनसोलावहाय जों बे हाइजेंनि जोलैखौ राननानै होदों। आरो हाइजेंनि जोलैखौ राननानै होनाया दिनै एसे खायफा सोंखारिनो नागिरो अफ सिजन होननानै। दा खोथाया जाहैबाय मा दिनै जायनाखि हाइजेंखौ गायगोन बेखौ फैगौ बोसोरनि दिनै बा दिनैनि मास मोनसे आगोल बे हाइजेंखौ बुरगोन अब्ला बे समावहाय हाइजेंनि दामा गोबां जाहैगोन। दा बेखायनो जोङो बेखौ मोनसे एक्सपेरिमेन्ट लानो नागिरदों जाहाथे जोंनि मानसिफोरा माने बोथोरल' नङा बोथोर नङैयावबो जों जेन आबाद मावनो सोलोङो। दा बे थांखिजों दिनै हाइजेंखौ रानदों। थाबाय सेन्ट्रेल फार्मार सेलनि एबा प्रमद बर' सारनि जे अननाय बे अननायाव गासैबो बिटिआरआव जि जायगायाव हाइजें जायो बेवहाय माने गायनो हरनाय जादों। आरो जोंनि बिजिनियावबो जिहेथु माखासे एरियाया एसे हाइजें जाया जायगा जायो बेखायनो पानबारि एरिया आरो माखासे गोजौ एरियाखौ नायनानै जोंनियावबो बिजिनि डिस्ट्रिक्टआव 40 जन आबादारिनो ट्राइ खालामनो थाखाय नैबे हाइजें जोलैखौ होनाय जादों। दिनै जों बेखौ माने राननाय जाबाय 40 जननो। हाइजेंनि अनगायैबो जोंनो रिसेन्टलि जोङो माखासे बिफां फुलिफोर थाबैनो राननाय जागोन आरो जों बेखौ अलरेडि डाटा हरखानाय जाबाय। जेरैहाय चक्लेट फुलि आरो माखासे जेकफ्रुइट बियो माने 12 मासिया खान्थाल बेखौबो राननाय जागोन। ओमफ्राय जोंनो माखासे ओरैहाय आसाम लेमन बिनिबो हरनाय जादों। जोंनाव गोबां फुलिफोरबो जोङो 12 मासिया हिसाबै बोसोराव खेबनै थायनाय जेनाखि गय जोङो बोसोराव खेबसेल' मोनो। नैबे जे फुलि फैगोन बे गय फुलियाबो जोंना बोसोराव खेबनै थायगोन होननानै बुंदों आरोखि। दा बे फुलिखौबो जोङो रिसेन्टलि मोनगोन।